लालि थारै नोंखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना नोंदि बेसे समायना। थोद जाम्बा, आंहा सम गैया। बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां बादि मोनबाय आं नोंनि हायना महर नुनानै मादि महर नोंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय। आंगो बादि मोनबाय आं नोंनि बे रावखौ खोनानानै सिमां बादि मोनबाय आं नोंनि हायना महर नुनानै मादि मैया बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै हायना महराव गबलांबाय सोर दैखांबावनो आंखौ बे खैफोदनिफ्राय मानो एसेबां गोसोखौ हगारसारखो हमथानाय गोसोआसो सुखु सौफैयोनो दाजानो हांखुर आंनिनो अननायखौ बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै आंनिनो नोजोराव नों बारसे समायना बिबार मोहिनी गोनां आंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय।